लोगोफोर आं दुंफाव बयजोंबो अनजाथाव लोगोसे नोंथांमोनखौ जोंनि लाब्रा बड' कार्टुन चेनेलाव गासिखौबो बरायनाय थाबाय आरो जाय बिथांमोना जोंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना जाहाथे साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामो आरो बेल बटनखौ थुनानै गालांनो दाबाव थुनानै गालां दानो दिनैनो दामख'लाजोबना गालां जाहाथे जों भिडिअ हगारोबा नोंथांमोना जोंनि भिडिअफोरखौ फार्स्ट नुग्रोयो थेंक इउ अमा राजा दाउला साला सैमा बांग्रा हरसे मबाइलाव गेम गेलेगोन पाबजि ना माजि गेलेगोन बेखौ गेलेनानै दाबो सिखारनो रोङा नोङो हो हरसे डिउटि होनायफोर बायदि मबाइलाव गावग्लुंबाय थागोन ओइनो गावबाय ओइनो बिफां सायाव गाखोबाय नै दैयाव ओंखारलांबाय होनलायलायनानै दा नों बिदि उन्दुबाय थादों नोङो लाजियाखै नोङो मालाय बहानिफ्राय बहा मोनहैलायलांखो नों आरो बेबायदि हा मबाइल गेले सानजु उन्दुनो लाजिया नामा नोङो हो लाजियाखै नोङो साला जल्दि मोसौ गलियाव मोसौआ दङ मोसौखौ जल्दि दोनदाल होनानै फैथां नङाबा मोनजाया नोङो दिनै ओंखाम मिथिबाय संनानै होआ आङो माखौ जायो जा बिफादोलाय फिसायै जेबो खामानि उदायनो रोङा बिफायाबो बिदिनो फिसायाबो बिदिनो बिफानिखौनो लाजोब्बाय आल्ला जानाय लोंनायावल' बाहागो नांगौ बिसोरनो ओरैखोबाथ' जेबो खामानि उदायानोसै खालि मबाइल फिसालायाबो गाज्रि खालामबाय बे फिसालाखौबो देनांसो मिथिगोन र' दानो सम थानायावनो बुजायखायाखै फिसाखौ आंल' जेथिंबो आंलाय बबे मोनसेथिं जाख'नो र' दिनै ओंखाम संना जाहोगोन आं बिसोरनो बेरे फुंजानो रायफैखायो आरोलाय मा टाइमानो 8टाल' जादों बेखौनो 12टा जादों होनलाबायबो मा जाबावगोनलै बांद्राय रायबाय थाबाय बेंगलरफ्रावसो खाना थायोलै आंजों बा रायजाब थानाय आयाव साला फुंबानो रायनानैसो फोजाखायो गोदै गारांजों मालाबाबो फोजाया रायनानैल' फोजायो हेलौ मा जालायखो हेलौ अमा राजा मानो गोरा बुरखायो हो आं एफा मोजां नोंखौ फन हरो बेनिफ्राय नों आंखौ रायहरोसो आं नोंखौ जि गोसोखांदों अमा राजा आइ मिस इउ दान नोंनि आइ मिसिवा मिसियासो बेफोर गासिबो डायलगल' नङाबालाय माथो नों दाखालि खुदुम जागौमोन आंजों माथो खुदुम जायाखैसै माथो गार्लफ्रेन्ड नोंलाय हो बाददो नोंनि आइ मिसियाव गोबोरखियावसो गाफबजोबना दोनदों आं दा दोन बेखार फन हरबाय थानाङा ओरैनो माथा गरम जाखानानै दङ आंहा बेरे फुंजानि आरो नों बेयाव डिस्टार्ब बा माथो मोजाङानो माथो मोसौ दोनो थांनो नागिरनाया बिदिसो नोङो मबाइलावसो माथो मबाइलावल' हा मबाइलखौनो बाना लादो नोङो मिथिबाय मबाइलजोंल' सोर फन हरो बेबायदियाव खामानि गैया दामानि गैया सोर जालायखो बेलाय फन हरग्राफोराबो हा सोर बे लोगोआबो फन हरनो मोनला जाहैबाय आंनो हा आं फनखौ लानाङा आरो मानि थाखाय फन लादों आंलाय एसे एनैखौ रायलाय नङाबालाय आंखौ मिथिया सानदों नों नोमाखौ मिथिया सानदों नों नोमाखौ हो नोमा साखनद्राय गासिखौ मिथिजोबो मिथिबाय गासिनिबो खोथा आंनाव सफैजोबो सोरजों रायलायदों सोरजों रायलायाखै बहा थांदों बेसेबां खिखो बेसेबां हासुखो आं सब मिथिजोबो ओरै नोंनि बिमा नङा आं मिथिबाय सानसेयाव नों बेसेबां हासुयो बेसेबां खि सबनिबो लिस्ट दंजोबो आंनाव मिथिबाय लिस्ट थाखाजोबखायो आंनाव आरो नों नोमाखौसो थगायनो फैबावदों सोर बे खानाय गोलावा सोर बियो सोर बे सोरजों रायलायबाय थायो नोङो हा मावनो रोङा दांनो रोङा हा ना फान्थाब फुन्थाब गानग्रा सिख्लाफोरजोंसो रायलायबाय थायो आरो मोनफ्लांगोनसो आंनि बिहामजो जानो गोनाङा फान्थाब फुन्थाब जि गानग्रा जानो मोननाय नङा लंपेन्ट गानग्राथ' जाथारनो मोननाय नङा मिथिबाय हा खालि फनाव खानिफ्राव फन जोबखांबाथाय फाबसि खांबाय सिख्ला हा बे मोननैल'सै जेबो खामानिखौनो मावनो उदे माला नामा मालाय फिसाफोरखौ नाहरनो डाक्टर जाबाय इन्जिनियार जाबाय मास्टार साख्रि मावबाय नोंहा मा जागोन ना बेयावनो गावलायलाबाय थासिगोन नामा मबाइल सिङावनो आं मबाइल सिङाव हाबनानै गावलायहैया मानो मालाय फिसाफ्रा सनाबा मालाय फिसाफोरखौ लाबोना लाफैनो हाया नामा आंखौलाय माथो बुंदों बुंबाथाय बुंनाय बायदि मोनदों लाजिदों नोङो लाजिदों मालाय हरनियाव नारुमोनखौ नायदां बेसे बिमा बिफाखौ मान होयो बिमा बिफानि खोथा लायो खिथुसो लायदां आं बिसोरनि मिथिबाय मोनबारुमोना मोजां दे बिनि बिमायाबोथ' खथ्थ' मोजां मालाय बेसे अना दाउ आबा सना बाबु सना नो माम जा होनलायलायनानै मालाय खथ्थ' आराम अनो नों बिदि मालायनि बिमाखौबो नायदांब्रा नोङो मालायनि फिसाखौल' मानो नायो मालायनि बिमाखौबो नायना नों रायबाय थानानै न' स' गाना खारगारगोन देलै आं बे खोथाखौ खोनानोसो आं दिनैहालागै थांनानै दंमोन माने हा एसे बुंबाथाय खारनो नागिरनाय एसे बुंबाथाय दाय जानाय हा बे दिनखौसो नायनो थाखाय आं नोंखौ फेदेरबाय खांबाय बाबाय नामा उन्दैनिफ्राय नोंनि खि हासुदै सुबाय नामा आङो आं जायालासिनो नोंखौ जाहोबाय आं रानथि रुन्थि थानानैबाबो आं नोंखौ मोनजाहोबाय दिनै एसेखिनिखौ जेसेखिनि रोंदों नोङो बेखौ रोंहोबाय आङो हा आखाइ आथिङाव हमनानै बिलिरबोबाय आखाइ फिसायाव हमनानै नोंखौ थाबायनो फोरोंबाय आं दिनै नों आंखौ बिदिसो बुंबाय नोङो हा बिदि बुंनोसो आं नोंखौ खांदोंमोन बादोंमोन नामा हो बेलाय जाबाय बांद्राय इमोसनेल अयथासार खालामोलै एसे बुंबानो दाय जायो माबा आं मोसौ दोनदाल दोनसै आरो गोबोरखियाबो साफा खालामखा मोसौ गलियाबो मिथिबाय साख्रि मोनैनिबो दाय बिदिनो गार्लफ्रेन्ड दाबाबो खुदुं मोनैनि दुखु बिमा बिफाजोंबो बखिजाबाय था जेरैबो जारलालै माथो बे अमा राजानि लाइफआलाय है थास' बिफाङावसो फासिनानै थैनोसै र' आङो बांद्रायखौबा ओइ माखौ गावजोबबाय थादों बाना लानो नामा फै बाफै नोमाखौ ओरैनो दङना आं संदोब्रा बेखौ सोंफैदों आंलाय मा थानायनि मा संनो आंलाय केरेला भाजि एवदों आरो
बेनाबाथाय मोजां ओंख्रिखौनो संखाया माबा केरेला भाजासोनो नों फेन लाबोना होफैनायखाय आं नोंनो गोथाव गोथाव ओंख्रि संना जागोन आं हा गोदो जोंफोरा बेफोरबायदि ओंख्रिखौनो मोनजायाखैमोन मिथिबाय नोंसोरबायदि टाइमाव जोङो गोदो माबायदि ओंख्रि जायोमोन मिथिबाय ओंखामखौ दैजों सोमनानै जायोमोन जों थाइसे मोनबानो जायोमोन नोंसोरबायदि गोथाव गोथाव जुथि नागिरामोन जों मिथिबाय हा दा जिखौ मोन्दों बेखौ जानो हाया नामा बा गोथाव गोथाव नांगौ गोथाव गोथाव जानो लुगैदों माथो खामायनानै लाबोनानै होफैयाखै माथो साख्रिफोरखौ मावाखै माथो उदां उदां थादों माथो मबाइलाव सानसे सानसे गेलेनानै थाबाय थायो बे पाबजि होनो बेखौ आंनि मेगननि नोजोराव दा गेलेसै दिनैनिफ्राय मिथिबाय मा होदों बेखौ सिरि सिरि जानो बाजा जोंफोरा गोदो बेफोरखौनो मोनजायाखैमोन खामायनायनि खोथाखौल' लानानै मानो खोथा बुंबाय थायोब्रा नोंलाय आं देनां साख्रि मोनबाथाय थिगसे गोथाव गोथाव जागोनलै माखौ जायो जाबानो जाबाय बांद्राय बकिबाय थायो सब समावबो खामानिनि खोथा लाना रायबाय थायो बेयाव साख्रिया बिदि नों न'आव थाबाय थाबा मोनगोन नामा बिदिनो पाबजि गेलेबाय थाबा साख्रि मोनगोन नोङो मानोबो साख्रिखौ बिफाव नांना थाखानाय बायदि मोनो नामा खाब्रबबानो मोनब्रबनाय बायदि हा आंबो साख्रि नागिरगासिनो दंना फिसा फिलायबाबो आंबो मावगासिनो दं दा माखौथो रागा जोंबाय थायोब्रा नोंलाय बे मबाइलफोरावनो हाबनानै थाबाय थाबाथाय नागिराबालाय मोनगोन ना मालायफोरालाय बोरैथो साख्रि मोनदों नोंहालाय मानो मोनाखै मालायफोरालाय माथो नोंजों समान समान फरायनायफ्रानो साख्रि मोननानै मालाय हनै फिसा फिसौबो खांबोबाय हाबाबो जाबावबाय मालाय आरामनो जिराय जिराय मोनजाबावबाय बिमाफोरा नोंहा सुनि फिसाखौसो खांफ्लांबाय आङो मालाया सनाखौ खाङोबा सुनिखौसो खाङो हाय रे खाफाल मा जाबावगोन बे फिसा हौवा सासेजों खालि मबाइल देनां आं थैना थांबासो मिन्थिगोन दा बिमाया सैथोखौनो बुङोमोन होननानै आं थैना थांखांबाथाय नों बेफोरखौ गेलेबाय था बिदिनो जानानै दिनखौ हेगार नोङो आं थैना थांखांनायनि उनावसो मिन्थिगोन दा नोङो आं मानो नोंखौ बुङोमोन आं मानो रायोमोन जाबायसै आइ सना माखौलै एबा टेनसन जाबाय थायो आं साख्रि नागिरनोसैलै आयै साख्रि नागिरनोसै आं मिन्थिबायना नागिरगासिनो दङ दा मोनथ'वाखै आं एप्लाइ खालामनानै दोनदोंब्रा आयै नों बेखौनो रागा जोंनांगौ जाबाय होमबा दुखु मोनो आरोहाय मालायनि फिसाफोरखौ बेबायदि साख्रि मोननाय नुयोबा गिदिर गिदिर न' बांला खानाय नुयोबाथाय गोसोफोरखौ गाज्रि मोनो आरोहाय आंहाबो फिसा हौवाया बेबायदि माला जागोन माला मागोन होननानै आंहाबो साननाय फैयो आरोहाय बेनिखायनो नोंखौ रायो आरो बेनिखायनो नोंखौ बुङो आं थांना थाथानियावनो नोंनि न' बां लुनाय नोंनि खामानि मावनाय नोंनि फिसा फिसौनि मोखांफोरखौ आं नायलांखानो लुगैयो आरोहाय बयबो बिमायाबो गावनि फिसाफोरनि मोजांखौलाय गावनि थांना थासान्दियाव नायलांखानो लुगैयो बेनिखायनो रायो आरो नोंसोर बेयावनो मबाइलावसो गोजोमना थाबाय थायो सानसे हरसे लिमिट थायोना बेफोरनिबो जागोनलै आइ जागोन बारा टेनसन लाबाय थानाङा दे केरेला भाजिबाबो जानोसै आं